नोंखो नोंनि अबेखो दोखो दोखो सावग्लिनानै जुमायजों लोंगोन आं हा नामखौ बुंलां नाम गैयिखौ होनदों आं दा गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे मोनाबिलि समाव दिनै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोननै मोनथामसो टपिक लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय जाबाय लोगोफोर स्किप खालामालासिनो थ'द' बिदिब्ला मेन टपिक थांसै नोंथांमोना ससे मोनथाम आपडेट दै लोगोफोर बे मोनथाम आपडेटखौ नोंथांमोना ससे क्लिपखौ होनांगोन नोंथांमोना ससे क्लिपखौ नायलांग्रोदो दिनै सासे मोख्रा बुन्दानि बागैसो भिडिअ लाबोदों आं बे मेसेन्जाराव बे मेक्स बर' ना मा अबेनि सोरनि फिसा सोरनि हौवा सोरनि बयफ्रेन्ड बेलाय हा गावानो मेसेन्जाराव जाबायदि मोजां मा खालामदों मावजि सना होननानै मानो रिप्लाय खालामफिना होननानै मोजां मेसेज खालामसिगोन बिनि उनाव रिप्लाय मोनफिनाबा मावजि बुन्दा ना गोरान सिखाव नायलाय माबायदि मेसेज खालामो नै स्क्रिनाव होदों आङो हा नोंखो खाथियाव मोनोब्ला साला गुजि गुदुंखो दोखो दोखो खिलामा थुग्लिगोन आं नोंखो साला मावजि बुन्दा ना गोरान सिखाव साला मा खन्दा दा गावखौनो जाबायदि साइस मोनदों बियो हा मोजां मेसेज खालामनानै आरो बेबायदि नोङो मेसेज खालामफिनो नोङो साला मोजाङै सामलाय सोरनि बयफ्रेन्ड बेलाय सोरनि हौवा बेलाय हा मेसेन्जाराव बेबायदि मावजि बुन्दा साइस ना गोरान मोनामनाय साइस बेबायदि मेसेज खामहरबाय थाना आंनियाव बोरै मोनखो जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ फेसबुकफोराव एभेलेबल माने एकदम शेयार खालामनायनि थ्रुयै बिराद नुबाय दं आरो भिडिअखौ नङा होमबा लोगोफोर बिनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन आरो लोगोफोर गिबि खेबावनो जाहैबाय जोंनि फेसबुक पेजफोराव बिराद माने मोजां गाज्रि माने फलोवार्सफोर थायो सोरबाफोर माने गावनि फेक एकाउन्ट खुलिनानै सोरनिबा माने भिडिअनि गेजेराव माने गाज्रि कमेन्ट हरना होनाय बा गाज्रि कमेन्ट हरनाय बेफोरबायदि मानसिफोरा माने हिंसाया थाखायो आरो लोगोफोर बिनि गेजेराव माने जायबायदि अनार्स नङा होमबा लोगोफोर जायबायदि अनार्सफोर जेनेबा नोंखौनो जेनेबा सोरबा सासे मानसिया गाज्रि माने फेक एकाउन्ट खुलिनानै एबा फेक फेसबुक खुलिनानै माने भिडिअनि थ्रुयै भिडिअनि गेजेराव माने गाज्रि कमेन्ट सोसनना होयो बेफोराव माने बिराद लासिं सिं जायो गासै मानसिफ्रानो माने कमेन्टफोरखौ नुयो बिनि थाखायनो माने बेफोरबायदि कमेन्टफोरखौ माने लेथ्रा फाथ्रा कमेन्टफोरखौ हरनो नाङा ना लोगोफोर माने ओरैबायदि दा नोंथांमोनाथ' नुखाबाय बिनानावनिया माने ओरैबायदि गाज्रि रावजों बुंदों माने मेसेन्जारावबो हरबाय थायो होनना बुंदों लोगोसे माने रिप्लाय मोनैनि थाखाय माने बैफोरबायदि माने गाज्रि माने भिडिअखौ माने गावनि खुगानि थ्रुयै माने मेसेजखौ फरायनानैथ' होनाय जायाखै माने डाइरेक्ट माने गाज्रि बाथ्राजों बुंनायखौ माने ससियेल मिडियायाव नुनो मोनदों आरो लोगोफोर बेफोरनो जाहैबाय माने गावबा गावनि माने फलोवारफोरखौ माने फलोवार गासिबो माने गेदेर उन्दै गासिबो एक्टिभ थायो नालाय बेफोराव माने जों माने उल्था माने फलोवारफोरखौसो माने लासिं सिं फोनांनाय जायो आरो जेनेबा दै बर' रावजों बुंनायखौथ' बहुत मानसि मिथिजोबखायो नालाय लोगोसेयै आरो मोनसे टपिक जालायबाय जोंहा नैबे बाजैखौ नोंथांमोनाथ' बिराद नुखादों फान्थाव थाइनै लाना मोसानायखौ नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' बाजैखौ सिनायखायोबो जानो हागौ नोंथांनि फलोवार जानो हागौ आंनिबो फलोवार आरो लोगोफोर बिनि बेखौ फंनैसो बाथ्रा बुंगोन माने बाजैया बे भिडिअखौ नुदोंब्ला माने गाज्रि मोननाङा ना लोगोफोर बे माने ससे भिडिअखौ माने आङो नोंथांमोन सिगाङाव होनो हाखाबाय नोंथांमोनाथ' बिनि थ्रुयैथ' बिराद गाज्रि कमेन्टबो नुनो मोनदों आरो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव हाबना नायबा माने नुजोबगोन आरो लोगोफोर ओरैबायदि माने गाज्रि माने बर' रावजों लिरना होनाय माने ओरैबायदि गाज्रि माने कमेन्टखौ जों नोंथांमोन बे माने बाजैनि कमेन्ट बक्सआव माने नुनो मोनदों आरो जाहाथे आं बाजैखौ बेखौनो बुंगोन दै खिन्थु बाजैया दुखु मोननाङा ना लोगोफोर माने अडियेन्सफोरखौ माने जाम्बा खालामनाय जायो दै अडियेन्सफोरखौ माने बिराद जाम्बा खालामनाय जायो आरोना लोगोफोर नोंनि माने उन्दै थाखोनिल' माने अडियेन्स गैया आरोना नोंनिबो माने बिदाजों समान बैसोनिबो अडियेन्स थानो हागौ नोंनिबो माने बिफाजों समानबो माने अडियेन्सबो थानो हागौ माने गेदेर उन्दै गासैबो माने एक्टिभ थानानै माने नोंनियाव माने फलोवार जाबाय माने नों जिखुनु माने भिडिअ हगारबानो गासै माने अडियेन्सआनो नुखाजोबगोन आरो नोंनि फलोवार माने फलोवार माने आनफलोवार गासैबो नुखाजोबगोन आरो लोगोफोरा बिनि गेजेराव माने दाथ' हमनानै ला सोमोन्दोनि थ्रुयैबाथ' माने बेफोरबायदि भिडिअखौ माने इन्टारटेनमेन्ट होननानै माने हगार जायाबो रखम जाना फैयो नङा होमबा लोगोफोर माने गावनि अडियेन्सखौ सानग्रोनानै माने भिडिअफोरखौ माने साइसेन्टि बानायनांगौ आरो लोगोफोरना जेनेबा बेयो माने हमनानै ला माने सासे आइजोआ माने फान्थाव थाइसे दाङोब्लानो माने फान्थाव थाइसेफोर माने जिखुनु मार्केटाव बायनो थाङोब्ला माने जिखुनु फान्थावफोरखौ दाङोब्ला माने असनमान माने लासिं सिं मोनखांनाय माने बहुत मानसि माने एदावनो नाजाखायो आरो लोगोफोर बेफोरबायदिखौ माने नोंथांमोना माने जाहाथे माने ससियेल मिडियायाव माने एकदम माने फान्थावखौ माने गं बायदि लालायनानै माने एकदम माने एक्टिंखौ गाज्रि एक्टिंथ' देखायनाय जायाखै माने होमब्लाबो माने फलोवारफोरा माने गेदेर उन्दै थायो जेनेबा हमना ला आदै मादैमोन थायो बाजिमोन थायो जिखुनु माने
गेदेर गेदेरफोर माने माबाफोर थायो बैसोनि अडियेन्सफोर थायो बेफोरखौ माने जोङो माने फान्थाव लानानै भिडिअ बानायनानै माने कमेडि बानायलायोबाबो माने बिराद असनमान जायो माने सासे मानसि हिनजावा माने फान्थाव हमोब्ला माने एसे असनमान माने जानो फैयो आरो लोगोफोर माने एरावनो मोजां मोनो बिनिखायनो माने बाजिनि कमेन्टआव माने बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट फैदों आरो मोनसे टपिकआनो जाहैबाय लोगोफोर सासे आइजोआथ' जोंना थांनाय समाव गुबुन हारिजों हाबा जादों नङा होमबा लोगोफोर आसामिसना मुस्लिम मिथिया सासे आइजोआथ' एकदम दा माने गुस्थियाव लुनदावदाव जानानै दङ बुजादोसो ना बाइकदोसो गोलैदों ना स्कुटिदो गोलैदों माने बिनि थ्रुयै जों मिथिनाय जायाखै लोगोफोर माने गावनि जखमखौनो माने बिराद बारे बार माने देखायबाय थादों आरोना लोगोफोर बिराद लासिं सिं बाथ्रा नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियायाव गुबुन हारिजों हाबा जादोंबाबो सिगांनि समाव माने बियो बिराद मानसिफोरदों माने कमेन्टआव बिराद माने रायहरजादोंमोनबो आरो लोगोसे बिराद माने बिराद मोजां गाज्रि बुंहरजादोंमोन थेवबो माने बे लाजिबा बांसिन गावनि फेसबुकफोराव माने बेफोरबायदि जखमनि भिडिअफोरखौ हगारबाय थायोबा माने बिराद आन्देगेल जायो लासिं सिं जायो हमना ला नों दिनैसिम माने गुबुन हारिजों हाबा जाबाय नङा होमबा लोगोफोर गुबुन हारिजों हाबा जानानै दिनैसिम नोंखौ माने गासैबो जोंनि बर'फोरा बा जोंनि बर' सेंग्राफोर जों बर'फोरानो माने एसे दुखु मोननाय फैयो आरो लोगोफोर गासैबो माने नासयनो बुंनो हाया माने गावबा गावनि खाफाल लिरनाय रखम जाहैबाय माने नङा होमबा लोगोफोर दा बिनानावाबोथ' गुबुन हारिजों हाबा जाबाय नालाय लोगोसे दा नोंनि जखमखौ नुनायखौ माने मानसिफोरा नुनायाव माने हौवादों बुजादों बा बिखुमजोदों बुजादों होननासो माने सन्देह खालामनाय जादों माने गावबा गावनि माने जिखुनु जखम जानायफोरखौ बा हौवा बुजानाय बा बाइक गोलैनाय जिखुनु जखम बुस्थुखौनो हगारब्ला माने एसे असनमान बा एसे माने लेथ्रा नुयो आरो लोगोफोरना बेनिखायनो माने दा बे नानिखौथ' माने हौवादों बुजानायसो होननासो बुंगोन आरोना लोगोफोर बिराद कमेन्टआव लेथ्रा लिरना हरदों आरो लोगोफोर बेफोरबायदि माने आं दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर दै आं गासैबो माने गेजेराव बुंनो हाबाय माने बेफोरबायदि माने बेले बेजेफोरखौ खालामबाय थानो नाङा लोगोसे हमना ला फान्थाव थाइसे हिनजाव मानसिया माने लानानै भिडिअ बानायब्ला बिराद असनमान जायो लोगोसे माने सोरबा हौवादों बुजादों ना मादों बे सासे आइजोआ बेबोथ' भिडिअ मोनसे हगारनानै बेयाव बिराद भाइरेल जादों आं बिराद गाज्रि कमेन्ट फैदो बेफोरखौ नुयोबा बिराद लासिं सिं मोनो लोगोसेयै बै नानिखौबो माने हमनानै ला भिडिअनि थ्रुयै माने बिराद माने फेक माने माबा एकाउन्ट खुलिनानै माने मोजां गाज्रि माने एकदम माने हाबा जाखानायसो ना मानायसो मिथिया जायखिजाया माने कमेन्टनि थ्रुयै माने एकदम अरलायलायबाय थानायखौ जावलायलायबाय थानायखौ नुनो मोन्दों माने समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय बा गावबा गावनि अडियेन्सफोरखौ माने बिराद लासिं खालामजायो बेनिखायनो माने बेफोरबायदि भिडिअखौ माने दा लाबोथों होननानै सानो आरोना लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोसे माने आं दिनै मोनथाम टपिकआव माने बे साथाम अनारा नुदोंब्ला माने हमनानै ला बे बिनानाव नुदोंब्ला बाजैया नुदोंब्ला आरो बै नानिया गुबुन हारिजों हाबा जानाय बे आंनि भिडिअखौ नुदोंब्ला माने गाज्रि मोननो नाङा माने आं ओरैनो माने नोंथांमोननिसिम माने एसे फोरमायनो होननानै भिडिअ बानायना होनाय जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।